दा बियो बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरनि सायाव आरो हाग्रामा महिलारी सारनि सायाव थाबाय। बिथांमोना दिनै रायजोनि मेन्डेटखौ मोनदों। रायजोनि भट लानानै रायजोफ्रा बिथांमोनखौ फोथायदों आरो रायजोफ्रा बिथांमोनखौ मोजाङै सासन खान्थियाव थाजानो लुबैदों, खुंथाय खान्थियाव थानानै रायजोखौ सेवा खालामजानो लुबैदों। रायजोनि मिजिं, रायजोनि आसा, रायजोनि लुबैनायनि हेंथायै थाङोब्ला 5 बोसोरा बाला गोबाव सम नङा, बा 5 बोसोरनि गेजेराव गोबां बिसायख'थिफोर फैगोन। गतिके बे बिसायख'थिफ्राव बिथांमोना बेफोरनि फिननायखौ मोनगोन। आं मिजिंथिदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बेफोर जे बिबान, सरकार सामलायनाया गिदिर मोनसे बिबान, बेयाव रंजानांगौ, बिराद खुसि जानांगौ बेबायदि जेबो बाथ्रा नङा। बियो नोंथांखौ दिनै पावाराव लाबोदों माने रायजो राजाया नोंथांनि सायाव जोबोद मिजिं दं, नोंथांमोननिफ्राय जोबोद हास्थायदों रायजो राजाफ्रा। बे हास्थायनाय, बे मिजिं, बे लुबैनायफोरखौ सुफुंनाया जाहैबाय खुंथाय खान्थियाव थानाय पार्टिनि बिबान। बे बिबानखौ जुदि बिथांमोना रुजुनाबा होमबा रायजो राजाया बिनि जे नांगौ रोखोम फिननाय होगोन, बेनि थाखाय रायजो राजाया अराय थियारि जानानै थायो। आरो एबार जिहेतु जोङो मोनसे इफेक्टिभ अपोजिसन आरो बिराद स्ट्रं अपोजिसननि जोङो रल लागोन। थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारी सारा एसेम्ब्लियाव खनसेबो फैयाखै। जोंथ' एसेम्ब्लियाव थांगोन, जोंनि इलेक्टेड मेम्बार्सफ्रा थांगोन, प्रमद बर' सारा थांगोन। बिथांमोननि मोनफ्रोमबो रायजोनि हेंथायै मावनाय हाबाफोर, रायजोनि हेंथायै लानाय पलिसिसफोर, रायजोनि गांनाय उखैनाय लुबैनायनि हेंथायै मावनाय हाबाफोरखौ एसेम्ब्लिनि सिङाव आरो एसेम्ब्लिनि बायजोआव जोङो जोबोद मोजाङै रायजोनि बिबुंसार जानानै, रायजोनि भइस जानानै जोङो हाबा मावलांबाय थागोन। आरो मोनसे बिबान गोनां बिरोधि हिसाबै एज ए रेसपन्सिबल अपोजिसन we will do everything that an opposition party has to do, and we will prove that we will be the most effective opposition in BTR, history of BTR. उरखाव ब्रह्म सारा जोंनि बर' माहारिनि थरसे अलंबार। आंनि पार्सनेलि बिथाङा सासे मेन्टर, आंनि गुरु। आङो जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन, बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननायल' नङा, दिनै जे जायफोर दैदेनगिरिफोरनि सिङाव बैफोर माने जोहोलावफ्रा रंजासो गारदों आरो जोंनि उरखावगोरा ब्रह्म सारनि जे फट', बे फट'खौ आलाय सिलाय खालामदों। बै दैदेनगिरिफोरनिबो मेन्टर उरखावगोरा ब्रह्म सारा हाग्रामा महिलारी सारनि मोनसे समनि मेन्टर। नोंथांमोना सोंनानै नायनो हागोन, हाग्रामा महिलारी सिङाव मावग्रा गोबां दैदेनगिरिफोरनिनो बिथाङा सासे मेन्टर होननानै बुंनो हायो। जोंनि बर' समाजाव उरखावगोरा ब्रह्म बायदि सासे गोजोन अलंबार जोङो मोननांगौआ जोबोद गोब्राब। सासे लिरगिरि, बिथाङा सासे खन्थाइगिरि, बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, आरो बिथाङा बर' समाजखौ मोनसे समाव दैदेननानै बिटिसि दानायाव आरो बिटिआर दानायाव बिथाङा जे गोग्गोम बिहोमा दं, बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। दा बिथांनि फट'खौ जे दिनै आलाय सिलाय खालामदों, बेयो जोबोद दुखुनांथाव। आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा जे दिनै इसिबां गावनि हिस्ट्रिखौ मिथियै, गावनि हिर'सफोरखौ सिनायनो हायै, गावनि समाजखौ दैदेनग्रा, गावनि समाजखौ खांबोनाय बाबोनाय मानसिखौनो जे बेबायदि आलाय सिलाय खालामनो हायो, सनमान गैथारि खालामनो हायो, बियो जोंनि बर' जारिमिननि थाखाय, बर' समाजनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा। पलिटिक्स एपार्ट, पलिटिक्सआव सोरबा जेनगोन, सोरबा देरहागोन। दिनै सरकार दङ, गाबोन सरकार थानाय नङा। दिनै अपोजिसनाव दं, गाबोन सरकाराव फैगोन। दिनै सरकाराव दं, गाबोन अपोजिसनाव थानांगोन। खिन्थु हारिनि जारिमिना अरायबो गोजोर जानानै थागोन। जारिमिना बैफोर सुबुंफोरखौ मालाबाबो माफ होनाय नङा। आरो आङो बर' समाजखौ खावलायनो लुबैदों, बर' समाजनि बुद्धिजिबिफोरखौ खावलायनो लुबैदों, जायफोर सुबुंफ्रा बेफोर खामानिखौ मावदों, जायफोर दैदेनगिरिफ्रा बेफोर खामानिखौ उरखावगोरा ब्रह्म सारनि फट'खौ आलाय सिलाय दाखोरबारियाव गारनानै ससियेल मिडियायाव होनायनि जे दुस्साहस, बिथांमोनजों कारेज जे देखायदों, बेनि उसित साजा होनो थाखाय जों बयबो थियारि जानानै थानांगौ। दिनैसिमबो लाइजाम मोनथ'वाखै जोङो जे बिपिएफ हान्जानिफ्राय बा
जोंनि जे जायफ्रा नैबे समायखिरा लानाय हाबाफारिखौ खुंदों बिथांमोननिफ्राय जों दिनैसिम लाइजाम मोनथ'वाखै। लाइजाम मोनोबा जों डेफिनेटलि थांगोन। जोङो बिबान गोनां अपोजिसन हिसाबै स्वेरिं इन सेरेमनियाव डेफिनेटलि थांगोन। बियो जोंनि गणतन्त्रनि नियम, सुबुं दारानि नियम। मोनसे हान्जाया रुलिं जागोन आरो गुबुन मोनसे हान्जाया अपोजिसनाव थागोन। बेयो जेबो गिदिर बाथ्रा नङा। जों बोसोरबा रुलिंआव थाबोबाय, दा बोसोरबा अपोजिसनाव थागोन। बेयाव जेबो इट इज नट ए बिग डिल। इफ वी गेट दि इनभाइटेशन वी विल डेफिनेटलि पार्टिसिपेट इन दि स्वेरिं इन सेरेमनी।